हेलौ लोगोफोर नै दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायनोसै बेनो जाहैबाय बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि सिङाव थानाय हारिसिंगा पास्टरेट 6 दानारि लोगो हमज्लायनाय प्रग्राम सोलिदों थामहिनबा सानमिलन बे सानमिलना सोलिदों हारिसिंगा खाथिनि जा समलिगुरि गामियाव सोलिदों नोंथांमोना नायनोब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं दायो थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबाय नैबेयावनो दायो जों मोनफैबाय जा जायगायाव सनमिलन जादों नैबे स्टेशनाव सनमिलन जादों दायो बेयाव प्रग्रामखौ नायनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय कार पार्किं दिनै भलन्टियारफोर दङ माबोरै खबरफ्रा मोजां सोलिबाय थादों जोङो मानसिनो दिन्थिनो थाखाय बरिया गुड प्रभु दिनै नोङो जोंनो बे मोनसे खाबुखौ होबाय जि खाबुआ जोंनो जाबाय गिर्जा न' जा सनमिलननि बोथोरखौ लानानै थासारिखौ लानानै जोङो नांगौ बायदि खाबुखौ जों मोनदों बे जथाइसे जानाय जों साफ्रोमनि जिउ नोंनि अननाय आग्लाय बिग्लायजोंनो जों फोथायो नोंनि मुं गौरब जाथों दिनै सारा आलासिया सोर लेक्सार होग्राया रेभारेन्ड सुसिल दैमारि आरो सासेल' बेनिफ्राय मिया बादायलायनाय जानाय जाज हिसाबै दङमोन मा होनोमोनलाय इज्राइल दैमारि आरो सोरां बे सनमिलना मैया खैटानिफ्राय सुरु जानाय 3:30 जागायजेनदों ओमफ्राय बादायलायनाया 3:30निफ्रायमोन बेनि उनाव सार्भिस हिसाबै दा बेलासियाव जोबगोन दायो जोङो नायनोसै डाइनिं हल माबायदि बानायदों आरो माबायदि ओंखाम संदों बे सनमिलनाव फैनायफोरनो ओंखाम जाहोनो थाखाय माबायदि संदों आरो माबायदि खामानि मावदों बेखौ दान्दिसे नायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो अब्लाना नुनो मोनगोन ना सेथियावनो नैथिं नायदिनै डाइनिं हल जाहैबाय बियो फुरा फुल बेन्चफोर बहायना दोनखाजोबदों थांनाय मोनायावबो बेयाव ओंखाम जाखांबाय दायो नायलांबाय थादो दायो बिथिंजाय रायजो दायो गिर्जा हाबनायनि टाइमखाय जेबो माबानाय जायाखै सारमोन औ माबोरै एकदम फेन्टास्टिक ओरैबायदि गोथाव मोनजागोन दिनै सिन्था खालामना अमा मैयालाय मोनायाव खैथासिम जानाय मोनायाव 10ता साराय 10ता ओमफ्राय मालानिफ्राय स्टार्ट जानाय मैया दिनाव 2टानिफ्राय स्टार्ट जाबाय मा जानायमोन बादायलायनाय कालसारनि मोसानाय ओमफ्राय माबा हरखाब बिबुंथि बादायलायनाय जाबाय नोंलाय मोसायासै आङो माबा फुडिंआवसो थाबाय नुनायबो जायासै नोंथांना खबरा थिगानो जेबो माबा लायाखै नोङो बाहागो लायाखै प्रग्रामफ्राव बाहागोआथ' दङ बहुदनो दा नै थांनांसिगोनलाय दसे थानानै एसे गरम मोननायखाय बार लाफैदों नोंथाङालाय थिगानो 7 सार 10 हाउसआ नोंनि नामा थिगानो औ नोंनिनो औ थिगानो संग्रा खावग्रा रानै माब्रै गेदेर थिगानो खबरफोरा मा संदों नोंलाय माबा लकेल दाउ अमा बेदर संदों नै बिथिंजाय दिनै अमा होगोन आरो ना अमा होनाय जागोन ओमफ्राय अमा जायैफोरनो मा दा लकेल दाउ ना दङ बयलारबो दङ थिला रोंदोंना नों एवनो
मिथिला एवनाय बेदरखौ दिनै जानोसै मारै रोंना रोंमारा बियो नोंलाय मा मावो नोंफालाय एक्टर दालि टेस्ट खालामदोंला टेस्ट खालामग्रासो नोङो देहायानो एकदम टेस्ट खालामग्रा नुखायोना साइजखौनो नायजोबो आङो सामब्रामफोर हाना दोनखाजोब्बाय ओंखाम लुन संखाबाय नै समलिगुरिनि रायजो राजाफ्रा सनमिलनाव फैनाय मानसिफोरनो ओंखाम जानो थाखाय दे बिदि जायो नै मावराय आइजोफ्राबो माबा मैगं सुगासिनो बर्तन सुगासिनो ओंखाम संग्राया नै आदा माबेला लाब्रा लाब्रा नैबे जाबाय दालि लाब्रा बेदर मोनथाम आइटेम मोनब्रै माजों औ ना दङ मोनब्रै जाहैबाय आरो ना बरिया संनाय खावनायखौ नोंथांमोना नुनो मोनबाय दायो चार्चनि सिङाव थांनानै प्रग्रामखौ नायहैनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नुनो मोनगोन दाउ गोदागासिनो बिथिंजाय नै लकेल दाउ ना जोंनि हारिसिंगा पास्टरेटआव जा सनमिलन जायो जा 6 दानारि लोगो हमज्लायनाय प्रग्राम जायो बे प्रग्रामा दिनैहाय समलिगुरि गामियाव दायो सोलिगासिनो मैया सुनिबार 2:30 3:00निफ्रायनो बे प्रग्रामा स्टार्ट जादोंमोन बादायलायनाय जादोंमोन बेनिनो जोंहा प्रग्रामाव सोखानाय बायदि मानसिफ्रा फैगासिनो सेथि थांदों बिथांमोनखौ बे समाव मोसानानै दिन्थिफुंनो थाखाय आङो खावलायदों बे समाव नोंथांमोना बाहागो लाफैनो हागोन दायो फाइनालि आं हाबलांसै नै चार्चनि सिङाव सेथियावनो फैगौ मोजां मोसानाय नुसिगोन जोंहा मोसानाया सम्पुर्ण जायाखै आङो खावलायदों नोंथांमोना दुखु मोननो नाङा जोबनायाव जोङो मेसेज जोबनायनि उनाव नोंथांमोननो बे खाबुखौ मान बावनायनि हाबाफारि दङ बेनिखायनो स्टुडेन्टफोरा गैया बिथांमोननि गार्जेन नोंथांमोनखौ आं खावलायदों गार्जेना सिगांथिं फैनानै जिरायफैनो नांगौ बेनिफ्राय
हरिसिंगा सिमलिगुरिनिफ्राय जोंहा टटेल एमप्लयि दङमोन 18 जन आरो बेनिफ्राय जों मोननो हादों 10 जननिफ्राय 8,120 रां बेनिफ्राय लांदांपारा बाप्टिस्ट गिर्जानिफ्राय टटेल एमप्लयि दङमोन 23 आरो जों मोननो हाबाय सादनिफ्राय गासै 7,000 हरिसिंगा बाप्टिस्ट गिर्जानिफ्राय टटेल एमप्लयि दङमोन 12 आरो जों मोननो हादों सास्निनिफ्राय गासै 15,010 रां बेनिफ्राय एपिस बाप्टिस्ट गिर्जानिफ्राय सानै जोंहा दंमोन आरो जों सासे मोननो हादों 1,100 बोरलागुरि बाप्टिस्ट गिर्जायाव जोंहा दंमोन 17 बिसोरनिफ्राय जों मोननो हादों सादनि गासै 7,932 रां बेनिफ्राय सुमुआपारा बाप्टिस्ट गिर्जा बिथांमोननियाव दङमोन गासै 18 आरो बेनिफ्राय जों मोननो हादों 12निफ्राय गासै 16,325 थाराइबारि बाप्टिस्ट गिर्जा बिथांमोननियाव दङमोन टटेल एमप्लयि 51 जों मोननो हाबाय 17 जननिफ्राय गासै 17,936 खासिबारि बाप्टिस्ट गिर्जायाव दङमोन 7 आरो बिथांमोना हरबाय 9 हरबाय आरो टटेल 9,650 9,650 बेनिफ्राय धुपगुरियाव दङमोन 13 आरो बेनिफ्राय जों मोननो हाबाय 8 गासै 9,820 सिलगुटा बाप्टिस्ट गिर्जायाव दङमोन 11 एमप्लयि आरो बेनिफ्राय जों मोननो हादों 7 गासै 8,750 लांदां सुब्रि बाप्टिस्ट गिर्जायाव दङमोन 11 आरो बिथांमोननिफ्राय जों मोननो हाबाय 7 गासै 3,030 बे एसे क्लासाव माहाय माबा जानो हागौ बेनिफ्राय निनेबे बाप्टिस्ट गिर्जायाव 12 बेयाव जों मोननो हादों 8 जननिफ्राय गासै 8,400 दक्षिण कयाबिल बाप्टिस्ट गिर्जा गासै बेयावहाय दङमोन एमप्लयि 64 आरो जों बिथांमोननिफ्राय मोननो हादों 8 सानि गासै 13,280 आरो अब्ला बेखौ लानानै गासै टटेल जोंहा जाहैदों थांनाय बोसोराव सानसेनि दरमाहाखौ हरनाय जादों 1,26,623 बेसां जोंनिफ्राय हरनाय जाबाय आरो आं हामबाय होनदों जायफोरानोखि सानसेनि दरमाहाखौ हरनानै गाहाम रादाब फोसावनायाव बाहागो लाबाय आं नोंथांमोनखौ हामबाय आरो हामबाय होनदों जायफोर सरकारि साख्रियावलाफोर बिथांमोनखौ जों खावलायदों जोंनि एमप्लय फरामनिफ्राय नोंथांमोना सानसेनि दरमाहाखौ हरनानै बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि जिथु मिशननि खामानि बेखौ मावफुंनायाव हेफाजाब होगोन होननानै जों गुरैयै सेथियावनो खावलायनाय थाबाय नोंथांमोननि गेजेराव जाहा बिथाङा मेम्बार हिसाबै मिथिहोबाय लेटेस्ट जोंहा आपडेट हिसाबै जोंनि बिबिसि अफिसाव दाहालागि 80,571 जमा जाहैदों जाहा हयथ' जोंनि गेजेराव ट्रेजारार दङ बिथाङा मिथिखागौ आरो बिथाङा हयथ' जानुवारिफोर होयोब्ला मिथिहोनोबो हागौ आरो नोंथांमोननि हरिसिंगा पास्टरेटआव दाहालागि सहैदों 10,000 जाहा बिथां मेम्बारा मिथिहोबाय बेवहाय गोबां जाहा एमप्लय गभर्नमेन्ट सार्भिस मावनायफोर दङ बेवहाय गोसो होदो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायनाय थादों उपदेशगिरि गोबालाबजी सिराव बुंनाय बायदि जों जिउ थासान्दियावनो गाहाम खामानि मावनो थाखाय जोंखौ फोरोंदों बेवहाय इसोरनि बाथ्रा बायदि जों गाहाम खामानि मावनायाव जोङो जोंनि सानसेनि दरमाहाखौ होनानै
मदद खालामनाया जोंनि मावनो गोनां खामानि बेवहाय जायफोर बेयाव सफैनो हानाय जोंनि गभर्नमेन्ट सार्भिस हल्डार आरो पेन्सनारफोर बिथांमोनखौ आं खावलायदों बिथांमोना जाहाथे सिगाङाव होबाय थादों दाबो होबावनानै आरोबाव जायफ्रा बाखि दोङो बिथांमोनाबो होनानै मदद खालामगोन होननानै जों आसा खालामदों जोंहा देग्लाय बाजेट लादों 17 लाख बाजेट लादों ख्रिस्टान एमप्लय फरामनिफ्राय 17 लाख जों बाजेट लादों आरो थांनाय बोसोराव जोंहा सफैदोंमोन 16 लाख 14,551 थाखा बेसेबां सफैदोंमोन देग्लाय एसे बांहोनानै जोङो 17 लाख बाजेट लानाय जाबाय बेयाव जथुमनाय साफ्रोमखौबो फोरबो इसोरनि मुङै हामबायहोदों आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबायहोनाय थाबाय आंनिफ्राय मिथिसारनाया बेनो जोंहा नैबे गिर्जा जोबनायनि उनाव जोङो जानायनि थाखाय थाम-थिम खालामदों बेयाव बयखौबो जालांगोन होननानै आङो खावलायदों जथुमायाव एबा लोगो लाज्लायनायाव जिउमायारि लोगो लाज्लायनायाव इसोरखौ खुलुमनो सिबिनो फैनाय साफ्रोमबो गंफ्रोम मण्डलिनिफ्राय सफैनो हानाय जोंनि इसोर सिबियारि नोंथांमोन दायो आङो दाननि थाखाय आर'ज खालामो जों बयबो गंग्लायगोन आफा इसोर नोंखौ हामबाय होनदों मानोना नोङो जोंखौ एसेग्राब अनबाय नोंनि अननायजोंनो जोङो दिनै गोबां नोंनि फोथायारि फिसाफ्रा लोगोसे जानानै नोंखौ बाख्नायनो सिबियो बिदि मोजां सम आरो खाबुखौ मोनबाय आंखौबो नों उदायाब्लाबो समायाब्लाबो नोंनि फिसाफोरजों लोगोसे खालामबाय फैयाफ्रा बे समाव जों नोंखौ गाबज्रिदों मेथाइ रोजाबनायजों बाख्नायदों आर'जजों जों नोंनाव खावलायदों आफा जोंनि बे गासै बाख्नायनाय सिबिनायखौ नों लादो आरो जोंनि बिनायखौ नों खोनासंदो फाइनाल आनजाद होनानै नैबे बोसोराव फाइनाल आनजाद होनानै 60%निफ्राय बिथिं एबभ 60% सेक्युर खालामबाय बिथांमोनखौ मान होनो थाखाय लोगोसे बरायनो थाखाय आं बे समखौ लादों बिथांमोनखौ मान होनायनि सिगाङावनो आङो इसोरनि बाथ्रा फरायगोन नोंथांमोना खोनासंनो हागोन बाइबेल दंब्ला नोंथांमोनाबो नायलांनो हागोन बोसोन बिजाब 4 बालाक 8 आरो 9 आं फरायनो गियानखौ बुथुमनानै लादो बेनो नोंखौ महान खालामगोन बेखौ दान गोसाथार होननानै नाजावनानै लादो बेनो नोंनो मानखौ लाबोगोन बेनो नोंनि महिमा गोनां कीर्ति जागोन बे बाइबलनि गेजेरजों इसोरा जों बयखौबो आशीर्बाद खालामथों जोंनि दखरायावहाय नैबे बोसोरावहाय बेसेबां जन मेट्रिक आनजाद हायर सेकेन्डारि फाइनाल आनजाद डिग्री आनजाद मास्टार डिग्री आनजाद आरो गुबुन गुबुन आनजादफोर होदोंमोन बिथांमोनखौ जों बरायगोन जायफ्रा 60% आरो बेनि गोजौआवहाय सेक्युर खालामबाय बिथांमोनखौ जों बरायगोन आरो लोगोसे बिथांमोननो मान होगोन बेवहाय जिरायगोन दे आखाइ खबनानै होगोन
आसुरिया दैमारि बेनि उनाव सासेनो होबावगोन LLB BLLB काबिर खाख्लारि बे आसुरिया ससे 2 मिनिट सेथियावनो आफा इसोरखौ हामबाय होनदों मानोना बिनि अननाय आशीर्बाद आरो गियान बोलोजोंसो आं बिदि समखौ मोननो हादों आरो नैथियाव इडुकेसन डिपार्टमेन्टखौ हामबाय होनदों आंनो बिदि समखौ होनायनि थाखाय आं दायो सुंद'यै आङो माबायदि फरायदोंमोन बेखौ आं बुंनो आखायाव लादों आङो इसोरनि बाथ्राखौ फरायनानै आरो बिनियाव आर'जजों गथायनानै आङो बे आनजादखौ लिरदोंमोन आरो आं फरायनायनि सिगां गोथार बाइबेलखौ फरायो आरो आं आर'ज खालामो आङो टेक्स्ट बुकफोरखौ आङो फरायनानै बे लेसन गेजेरफोरनिफ्रायनो आङो कुइसन एन्सारफोर बनायनानै आं प्रेक्टिस खालामनानै फरायदोंमोन आरो आं सानसेयाव 8 घन्टायै आं फरायो आरो जि समाव आं टाइम मोन्दों आं बे समावनो फरायदोंमोन आङो बेबायदिनो फरायदों आरो इसोरा आंजों लोगोसे थानानै आंखौ आशीर्बाद खालामदों आं दायो बेयाव जुथुमसे जाफैनाय जायफोर फरायसुला एबा आंनि फंबाय बिनानावमोन फोरबायदि जायफोरा फैबाय थानाय बोसोरफोराव बेबायदि एग्जामफोरखौ होगोन आङो बुंनो सानदों नोंथांमोनाबो सेथियावनो इसोरखौ नागिरदो इसोरनो जायगा होदो आरो आर'जजों गथायदो आरो मोजाङै गोसो होनानै बानाय मोननायफोरखौ गारनानैब्लाबो मोजाङै फरायदो अब्लानो नोंसोरो मोजां मार्क्सफोरखौ मोननानै मोजां जौखोन्दोफोरखौ लानानै उथ्रिसार जानो हागोन आंनि सुंद' बिबुंथिखौ आं बेसेबां बुंनानै फोजोब बेसेनोसै मानिजाथाव दिनैनि फारिलाइखौ दैदेनलांनाय 107थि हरिसिंगा दखरानि जि जिउमायारि लोगो लाज्लायनायनि फारिलाइखौ दैदेनलांनाय दैदेनगिरि आरो हांख्रायना लाबोजानाय मानगोनां आलासि सार दखरानि गुबुन गुबुन बिफानाव थानाय दैदेनगिरि नोंथांमोन आरो गुबुन गुबुन दखरानिफ्रायबो सफैनो हानाय साफ्रोम आलासि नोंथांमोन आरो बेयाव गथायसे जानाय साफ्रोम इसोर सिबियारि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय आं नोंथांमोननि सिगाङाव बावहरग्रोनाय जाबाय बे समाव आंखौ सुंद' बिबुंथि लाखिनो होनायलाय आं गुसुङै बेबायदि बुंनो सानदों बुंनायनि सिगाङावनो आङो दखरानिसिम आरो दखरानि एजुकेसन डिपार्टमेन्टनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरनाय थादों जुदिअ आंनि जि दिनैनि जि एचिभमेन्ट बियो गोबां गिदिर एचिभमेन्ट नङा थेवबो नोंथांमोना आंनो लागै बेबायदि मोजाङै बरायनायनि थाखाय आरो मान होनायनि थाखाय नोंथांमोनखौ आं दखरानिसिम रोजा रोजा साबायखर बावदों बे समाव आं सिगांग्रो आफा इसोरखौ हामबाय होनदों मानोथो होनोब्ला इसोरनि अननाय मोननायखायसो आं उन्दै समनिफ्राय लानानै दिनैसिम जिफोर क्वालिफिकेसनफोरखौ लाबोदों जि एचिभमेन्टफोरखौ मोनबोदों बेफोर गासैबो इसोरनि आशीर्बाद होननानै आं फोथायो आरो आंनि बिमा बिफाखौ आङो रोजा रोजा हामबाय होनदों मानोथो होनोब्ला बिथांमोना आंखौ उन्दै समनिफ्रायनो फरायनायाव नांगौ जानाय गासैखौबो जगायनानै होदों गोबां खस्थ' खालामदों मोजाङै जोथोन लाबोदों बेनिखाय आंनि पेरेन्ट्सखौ आङो गोबाङै साबायखर बावदों आरो लोगोसे आंनि मण्डलिखौबो आं साबायखर बावदों आरो बेयाव जथुमसे जानाय साफ्रोम नोंथांमोनखौबो आं साबायखर बावदों मानोथो होनोब्ला नोंथांमोना निस्सय आंनि थाखाय गोबां समफ्राव आर'जआव नांनानै थादों बेनिखायनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आं हामबाय होनदों बे समाव आं गोबां गोलाव बुंनो सानाखै आंनि जि दिनैनि जि एचिभमेन्ट बे गोबां फिसा एचिभमेन्ट आरो गोबां बेबायदिनो गोलाव आंहा जार्नि दंखौ बेनि थाखाय नोंथांमोननि सिगाङाव आं आर'जनि खावलायदों नोंथांमोना आंनि जि थांखिफोर दङ बेफोर जाहाथे जाफुंगोन बेनि थाखाय नोंथांमोना आंनि थाखाय आर'जआव नांथाबगोन बेखौनो आं खावलायनाय थाबाय आरो उन्दै उन्दै बेयाव जथुमसे जानाय साफ्रोम फरायसाफोरनि थाखाय आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना माब्लाबाबो गिभ आप खालामनाङा सानफ्रोमबो मोजाङै फरायलां इसोरखौ सिगां खालामनानै इसोरनिफ्राय आशीर्बादखौ लानानै गोजौथिंजाय आवगायलां आर'जआव नांथाब इसोरनि बाथ्राफोरखौ सानफ्रोमबो फरायनानै इसोरखौ लानानै जिउआव आवगायलां बेसांखिनिखौ बुंनानै आरो बेयाव आंजों लोगोसे बरायजानाय साफ्रोमखौबो खनसेबाव कंग्रेचुलेसन्स आंनिफ्राय जासिहरनानै बेसांखिनिखौ बुंनानै दोनथ'बाय हामबायसै जोङो बिथांनि लागै आर'ज खालामगोन बिथां जोंनि दखरानि आगुनि EM प्रमद दैमारि